Halo logoफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे ब्लगाव बरायहरना लाग्रोनाय जालायबाय स' दिनैहाय नै दुब्लि बारियाव फैलायबाय आरोना जोङो ब्लग भिडिअ सरि कभार भिडिअ खालामनो कभार भिडिअ लानोसै ओमफ्राय नै एकदम लांदां लोगोनि आरोना लोगो देलायगासिनो दायो भिडिअखौ जागायनोसै आरो दा भिडिअ शुट खालामनायनि देलायखांबाय किउटथारना लोगोआ आंना सोरबा फसायोबा बुंनानै लाहरनो हागोन जेबो नङा ओमफ्रायो केमेरामेना आंनो आरोना आंनो खेबगोन सानजोंनो खेबलाय लायो आंनिखौ बेनो खेबो ओमफ्रायो बिनिखौबो आंनो खेबो आरोना जोंना रावबो केमेरामेन गैलिया दा जों बिदिब्ला शुट लाग्रोनोसै आरोना भिडिअखौ जों दा दसे लोगो मोनफिनगोन आरो दसे उनाव मोनसे थांबाय मोनसेल' गोदो साबसिन नुदों भिउआ डिएसएलआर गैयाना जोंहा जोंनि मबाइलजोंनो आंनि मबाइलजोंनो लायो आरोना जोंना एक्ट्रेसआ दै गांनाया हामथारलानो हनै मेंबायना मेङाखै अबस्था गैला होननाय जासिगोन सेस एक्सट्रा नै सुबारियाव दैया जा गोथौ आरोना बै दै दंग फिसायानो ओमफ्राय जों बारबोबाय ओरैजाय